एकदम सिदा खोथा रायजोफोर जाय मोजां हाबा मावदों बे लिडारखौ जों मावदों होननानै बुंनांगोन बाखनायनांगोन जोङो खुला खुलि बेवहाय हाइडेनाव दोननांगौनि बाथ्रा गैया दा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा प्रमद बर'निफ्राय जथेस्थ'खिनि सोलोंनांगौ दं होननानै बुंजायो। प्रमद बर' बिथांनिफ्राय जुदि हाग्रामा महिलारिया जुदि सोलोंनानै लानांगौमोनब्ला बे बिटिसिया मालाबायनो बै गुबुन हारिनि आखायाव थांबाय। UPPL नि बायदि जुदि खामानि मावलांनांगौबा दिनै बे जोंनि बिटिसिया धंस जागोन रायजो राजा नोंथांमोन। दिनै बड'फायाबो बिथांमोननि थाखाय जेबो मावाखै, हारिनि थाखाय मावाखै बिथांमोननिब्ला हाग्रामा महिलारि सार बिथाङाबो जुदि जेबो मावाखैबा नङा होमब्ला आरो NDFB बिदा फंबायफ्राबो जुदि जेबो मावाखैबा सोरबा BLT आफादाबो जेबो मावाखैबा सोरबा गोबां बर'नि आफादफ्रानो जुदि जाथिनि थाखाय जेबो मावाखैबा दिनै एबसु आरो प्रमद बर' बिथाङाल' जुदि जाथिनि थाखाय मावदोंबा बिनि फिननायखौ रायजो राजाफ्रा मा होगोन रायजो राजा नोंथांमोन। दा दिनै जाय जोंनि BTC खौ 17 बोसोर सालायदों ग्रोम ग्रोम खालामबोदों दा बै बिथाङासो दिनै प्रमद बर' बिथांनिफ्राय सोलोंनानै लानांगौनो रायजो राजा नोंथांमोन। जेसेबां आफादफोर दं बिथांमोननि बायदिबा खुनु नेतायानो हारिनि थाखाय मावाखै आरो खुनु आफादानो जाथिनि थाखाय मावाखै, खालि प्रमद बर' बिथां UPPL थारमाने एबसुआल' हारिनि थाखाय मावदोंनो रायजो राजा नोंथांमोन। दा बिथांमोननि जेनाखि बुंनाय जेनाखि गोसो गोरबोनि रावफोरखौ सिन्था खालामनानै नायोब्ला बे UPPL दोलोआ बर' हारिनि थाखाय मोनसे माने बर'नि राजखान्थि हान्जा जानो हाया होननानै जों साननो गोनां जागोन। खुलुमबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, चेनेलाव आरो फिन नोंथांमोनखौ बरायनानै लाबाय। दा दिनै UPPL दोलोनि बाथ्राफोर जेनाखि लागाम गैयै जे बाथ्राफ्रा माने एक्सेप्ट खालामथावा, जे बाथ्राफोरखौ माने खोनासंजाया, बैफोर बाथ्राफोरखौ दिनै ससियेल मिडियायाव फैनानै बिथांमोनहा माने ब्राव ब्राव बुंबाय थानायासो मोनसे लाजिनांथाव बाथ्रा जादों आरो बिथांमोननि। दा बिथांमोननि जेनाखि बुंनाय जेनाखि गोसो गोरबोनि रावफोरखौ सिन्था खालामनानै नायोब्ला बे UPPL दोलोआ बर' हारिनि थाखाय मोनसे माने बर'नि राजखान्थि हान्जा जानो हाया होननानै जों साननो गोनां जागोन आरो। दा दिनै बिथांमोननि जेनाखि एकदम मुगैथाव जेनाखि गाज्रि गाज्रि भाषा दा बैफोर भाषाफ्रा मालाबा सिन्था खालामनानै नायोब्ला माने गोसोआव नाङो आरो बिथांमोनहा मा रोखोमनि दाबायदियाव हारिखौ दैथिंलांगोन माने साननो गोनां बाथ्रा आरो। दा दिनै UPPL दोलोनि थाखाय बे बुहुमाव मोनबेसे आफादफोर दं, हारिनि मोनबेसे आफादफोर दं, हारिनि साबेसे दैदेनगिरि दं, बिथांमोननि बायदिबा बै आफादफोर दैदेनगिरि बिथांमोना सासेबो मोजां मानसि गैया बिथांमोननि बायदिब्ला आरो जेनाखि बुंनाय रावफोरबा। दा दिनै बिथांमोना सोरखौ हारिनि मावबाय थानाय नुदों, दा बेनो जाहैबाय एकमात्र बिथांमोना जोबथा मोजां दैदेनगिरि होनना बुङोब्ला प्रमद बर' बिथांखौ बिथांमोना नुदों आरो जोबथा बर' हारिनि थाखाय मावदों होननानै बुंदों बिथांमोना प्रमद बर' बिथांखौनो, नङा होमब्ला? खिन्थु दिनै जेसेबां लिडारफोर दं, जेसेबां आफादफोर दं, बिथांमोननि बायदिबा खुनु नेतायानो हारिनि थाखाय मावाखै आरो खुनु आफादानो जाथिनि थाखाय मावाखै, खालि प्रमद बर' बिथां UPPL थारमाने एबसुआल' हारिनि थाखाय मावदोंनो रायजो राजा नोंथांमोन। बैफोर बाथ्राफोरखौ सोर खोनासंगोन दिनैनि दिनाव सिन्था खालामलाय। दिनै बिथांमोनहा आन्दलनखौ खालामदों, जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामदों, खालामनांगोन। जाथिया मोनसे मोजां लामायाव सहैनांगोनथ'। दा जेसेबांखि आफाद जाया मानो गाव गावनि माने बिथिंजों दावहा नांनांगोन हारिखौ मोनसे गेरेमसा हारि बानायनो थाखाय। दिनै बिथांमोनहा आन्दलन खालामदों, गोबाव बोसोरनिफ्राय बिथांमोनहा आन्दलन खालामदों जाथिनि थाखाय मावनो होननानै। दा फाइनालि जोबथारनायाव मा फोरमान जाफैदों, दिनै प्रमद बर' बिथाङा जाथिनि जुदि इसेबां सेन्टिमेन्ट गोनांमोनब्ला दिनै बिटिआर सान्थि सुक्ति लाबोनायनि उनाव बिथाङा दिनै मानो हास्लाबलायै गावनि पर्टफलिय'खौ गारनानै दिनै मानो सिफ जानो थाखाय बिथाङा नारा नाथा जुजिखो। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनाखि लाइमोनफोरखौ थगायनानै बिथाङा दिनै गादियाव मानो फैखो। मोनसे समाव
रायजो राजा नोंथांमोन, प्रमद बर' बिथाङा गावनि खुगाजोंनो बुंदोंमोन गावबुराबो जाया खुनु हालमाजिबो जाया आरो मन्त्रि EM जानायाथ' गोजाननि बाथ्रा। दिनै बिटिआर सान्थि सुक्ति खालामनायनि उनाव बिथांनि जेनाखि रल, बै रलफोरखौ मा नुदों रायजो राजा नोंथांमोन? साननो थाङोब्ला बिथाङा दिनै सासे गादिनि थाखायल' माने बर' हारिखौ लानानै माने एक्टिं खालामनानै माने सेक्रिफाइस खालामदोंमोन होननानै बुंब्लाबो जों दिनै माने गोरोन्थि जानाय नङा। जातिनि थाखाय सेक्रिफाइस खालामाखै बिथाङा, बुंनो थाङोब्ला गादिनि थाखायसो बिथाङा बोसोर बोसोर जोंनि एबसुखौ लानानै जोंनि लाइमोनफोरखौ लानानै माने सेक्रिफाइस खालामदों, गादिनि थाखायसो फाइनालाव जों बेखौ नुहैदों। दा दिनै हाग्रामा महिलारि सार बिथांनि बिएलटिआ BC एग्रिमेन्ट BTC एग्रिमेन्ट खालामदों नङा होमब्ला? दिनै बैफोर एग्रिमेन्टखौ जुदि खालामामोनब्ला दिनै फिउचाराव जोंनि BTCनि अबस्थाया मा जागौमोन? दा बेखौथ' बुंनानै लाब गैथ'ला नङा होमब्ला? दिनै बिथांमोना हाजारखि थन्न बुंनानै होब्लाबो बिथांमोना हाग्रामा महिलारि जाथिनि मावदों मालाबाबो बुंनाय नङा आरो बिथांमोननि थाखाय खुनु लिडारानो मोजां नङा, खुनु लिडारा लिडार नङा बिथांमोननि बायदिब्ला। दा प्रमद बर'आ BC BTCखौ सुक्ति खालामनानै दिनै बिथांमोना बिदिब्ला नै दा बे फरजासिम सफैबाय नामा रायजो राजा नोंथांमोन, नङा होमब्ला? आंनि मथेबाथ' नै दाखालि 5 बोसोरनि सिगाङावसो प्रमद बर' बिथाङा सुक्ति खालामदों, बिटिआर सान्थि सुक्ति। डेन्जार माने सान्थि सुक्ति खालामदों बिसोरो, बर' हारिनि डेन्जार, नङा होमबा? खैफोद गोनां सान्थि सुक्ति। दा दिनै बबे खेत्रखौ लानानै प्रमद बर' बिथाङा हारिनि थाखाय मावदों बेखौ आं कुइसन खालामनो लुबैदों आरो। बिथाङा एकमात्र मावदों गावनि गादिनि थाखाय हारिखौ लानानै सेक्रिफाइस खालामदों। गाव बबे समाव गावनि मोनसे मोजां पर्टफलिया गावनि आखायाव फैगोन, बै समफोरखौ बेसेबांबा गोबाव बोसोरनिफ्रायनो नाजायै बिथाङा थांनाय 5 बोसोराव सरखार सालायदों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुखौ दोखो थगायनानै, नङा होमबा? दिनै फोरमान जायाखै। दिनै बिथाङा जुदि सासे हारिनि सेक्रिफाइस खालामग्रा, सासे हारि अनफावरि मानसिबा बिथाङा बै आफादावनो दोखो थानानै हारिखौ सिबिबाय थानो हागौमोन ना? दिनै बिटिआर सान्थि सुक्ति लाबोबाय, लाबोनायनि उनाव राजा जानोसो हांखुर जाबाय, माब्लाबायनो हास्लाबलायै पर्टफलिफोरखौ ज्राब गाननानै बिथाङा मा जाबाय? सिफ जानायनि सिमां नुबाय आरो, नुदोंना नुवाखै? सिफ जानायनि सिमां नुबाय। मोनसे समाव बिथाङा बुंदोंमोन गावबुराबो जाया आरो मन्त्रि MLA जानायफ्राथ' बारहो, सुक्ति जानायनि उनाव गामियाव थांनानै ग्रें हालौनानै रायजो जाहैनायनि बाथ्राया मा जाखो? फाइनालि मा फोरमान मोनखो? बे UPPLनि माखासे दुगामारा खर' गैयै बिथांमोनहा मा फोरमान मोनखो दिनै? आं बेखौसो सोंनो लुबैदों। दिनै बिथांमोननि बाथ्रायाव जों नुनो मोनो, दिनै 5 बोसोराव जुदि प्रमद बर' बिथाङा सरखार फैनांगौब्ला बै बड'फानि जेनाखि मुसुखाफोरखौनो बिथाङा फाइनालि बोख्लायला जोबनानै जोबनायाव गावनि मुसुखाखौसो लगायला जोबगोन खोमा, गावनि मुर्तिफोरखौसो। जों बिदि समखौसो सानहरनो गोनां, जायनि थाखाय दिनै बिथांमोननि थाखाय बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआबो फेल। दिनै बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म बिथांखौबो बिथांमोना ओरैनो गोसो मोदोमजों बिथांमोना सनमान होआ, खालि जेनाखि सायखं मा होनो बेखौ सायावल' सनमान होयो। बबेबा बड'फानि थानसालियाव थांनानै गाबैफ्लानाय, बबेबा एबसुनि माबा फिरफिला दिखांनायाव गाबैफ्लानाय, बैफोरबायदिखौसो जों दिनै नुबाय थादों। UPPL माने जेबो गैयाब्रा रायजो राजा नोंथांमोन, एक्टिं, अनलि एक्टिं। बिथांमोना माने ओरैबायदि एक्टिं खालामनो रोंगौ जाहाथे रायजो राजाफ्रा नंमारगौ नामा होननाय बेल', जेबो गैया। आरो मोनसे खोथा बुंबावदों, हाग्रामा महिलारि सार बिथाङा प्रमद बर' बन्धुनिफ्राय गोबां बाथ्रा सोलोंनानै लानांगौ होनदों, नङा होमबा? सोर जाम्बानि बाथ्रा बेलाय? सोर जाम्बा बुरबक नोङो? हाग्रामा महिलारि सार बिथाङा प्रमद बर' बिथांनिफ्राय सोलोंनो, जाम्बा? नोंथांमोननिफ्राय सोलोंनानै लानांगौमोनब्ला, नङा होमब्ला? दिनै नोंथांमोनाथ' खिलिजेननायसोब्रा, आरो बे बुहुमाव बे खिलिहांनाय बिफाङा माने थैगोन थांगोन खुनु बरसा गैया। बे UPPL होननाय बुस्थुआ खिलिहांनाय मोनसे माने बिलाइ गांनै हरहांनाय मोनसे बिफांजोंसो जों रुजु जायो। बबे समाव थैलांगोन, बबे समाव मोसौ गाफ्लेलांगोन, बबे समाव मा जुनारा जालांगोन, मा फात्ता, नङा होमबा?
रायजो राजा नोंथांमोन दा बिदि आरो दा दिनै जाय जोंनि BTC खौ 17 बोसोर सालायदों ग्रोम ग्रोम खालामबोदों दा बै बिथाङासो दिनै प्रमद बर' बिथांनिफ्राय सोलोंनानै लानांगौनो रायजो राजा नोंथांमोन बेसेबां गनायथाव होमबा बिथांना 5 बोसोर जेनाखि सरखार सालायनायनि एक्सपिरियेन्स नङा होमबा रोंगौथि होमबा बे रोंगौथिया साननानै नायोबाथ' 17 बोसोरनि डाबल माने एक्सपिरियेन्स जाहैबायना नङा होमबा BTC खौ बोरै दैदेननांगौ बि दिनै रोंजोब्बाय नङा होमबा दा बिनिखायनो सोलोंनानै लानांगौ खोमा साइन्सआव नङा होमबा दा दिनै UPPL निफ्राय जुदि सोलोंनानै लानांगौब्ला UPPL नि बायदि जुदि खामानि मावलांनांगौबा दिनै बे जोंनि BTC आ धंस जागोन रायजो राजा नोंथांमोन थांनाय 5 बोसोरावनो जेरखम धंस खालामदों जेरखम BTC खौ नोरजिया खालामलांदों दा बेखौ सिन्था खालामनो गोनां आरो दा दिनै बिथांमोननि आखल बिथांमोननि बुंनाय बिराद माने हारिखौ एकदम 100 बोसोरबाबो सिखांनो हायैनि मोनसे जेनाखि प्लेन पलिसि जों बेखौसो नुहुरदों दा दिनै मोनसे समाव बुंबाय बिथांमोनहा जेब्ला गावसोर सरखाराव फैयो माने मा होनो UG ब्रह्म बिथां दा बिथाङा बुंबाय खुनु BPF खुनु कंग्रेस खुनु बबेबा दोलोनि मानसिया खुनु जेबो मोनथायखौनो मोना जाहैदों गावसिनि सरखारनि दिनाव नङा होमब्ला होमबा बै रायजो राजाखौ लानानै बिथांमोनहा मा सिमां नुखो रायजो राजानि भबिसतखौ बिथांमोना मा रोखोम नोजोरजों नायखो मा सानहरखो बिथांमोनालाय दिनै BPF दोलोआ सरखाराव फैनायनि लोगो लोगो खुनु पार्टिजों लोब्बा गैया रायजो राजाफोरनि सायाव रायजो राजाफ्रा खुनु UPPL जा खुनु कंग्रेस जा खुनु माबा मोनसे आफादानो जा समान मोनथाय दं BPF नि थाखाय खिन्थु UPPL नि दोलोनि थाखायब्ला खुनु UPPL नि अनगायै गुबुन दोलोआ खुनु माने जायगा गैया आरो खुनु मोननांगौ मोनथाय गैया बे आंनि बाथ्रा नङा रायजो राजा नोंथांमोन UG ब्रह्म आरो प्रमद बर' बिथांमोननिनो बाथ्रा राकेश ब्रह्म बिथांमोननिनो बाथ्रा आरो बिदिबा बे जोंनि BTC आ बोरै जौगागोन बै UPPL नाल'सो जौगागोन नङा होमब्ला गासै रायजो राजाफोर दाब्ले जागोन दा दिनै बिथांमोननि जेनाखि गुसुं साननाय हनाय बिथांमोननि जेनाखि जाथारै गोसोनि बाथ्राफ्रा मालाबा हारिनि गेजेराव गुबुंले बारहावा लाबोगोन होननानै जों दिनै साननो गोनां जायो रायजो राजा नोंथांमोन दा दिनै फाइनालि आं बेखौनो बुंगोन बिथांमोना जुदि हारिनि थाखाय मोजां सानदोंमोनब्ला हारिनि थाखाय मोजां मावदोंमोनब्ला आं बेखौल' बुंगोन 5 बोसोर सरखार सालायनायावनो बिथांमोना मानो एकदम दोखो दोखो जेननो गोनां जाखो बिराद मोजां मावदों होनलाय हाग्रामा महिलारियासो प्रमद बर' बिथांनिफ्राय सोलोंनानै लानांगौ होनलाय नङा होमब्ला दा बेनो मोनसे खोथाया जुदि प्रमद बर' बिथांनिफ्राय जुदि हाग्रामा महिलारिया जुदि सोलोंनानै लानांगौमोनब्ला बे BTC आ मालाबायनो बै गुबुन हारिनि आखायाव थांबाय स्टेटआव थांफिनबाय बोसोर बोसोर आन्दलन खालामनायनि खुनु माने बिनिमयानो दिनै थानाय नंलामोन लांदां जाजोबसिगौमोन आरो दा जों बे समखौ नुहुरदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दा बिनिखायनो बिथांमोननि जेनाखि दोलोनि IT सेलफोर इउटुबारफोर बिथांमोननि आखलनि थाखायनो UPPL आ एक समाव लांदां जाखागोन आरो थानाय नङा आं बुंबोबाय थाखादों जायनि थाखाय दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा BTC निफ्राय लानानै BEC निफ्राय लानानै दिनै जेसेबां उन्नति खालामदों अब्लाबो बिथांमोना उन्नतिखौबो नुवाखै आरो हाग्रामा महिलारि जाथिनि थाखाय मावदों बेखौबो बिथांमोना नुवाखै आरो दा बिथांमोननि जेनेबा मेन्टेलिटिखौ सिन्था खालामदो रायजो राजा नोंथांमोन दा मोजां मेन्टेलिटि गोनां होनोब्ला बे UPPL नियानो नामा नङा होमब्ला दिनै बड'फायाबो बिथांमोननि थाखाय जेबो मावाखै हारिनि थाखाय मावाखै बिथांमोननिब्ला हाग्रामा महिलारि सार बिथाङाबो जुदि जेबो मावाखैबा नङा होमब्ला आरो NDFB बिदा फंबायफ्राबो जुदि जेबो मावाखैबा सोरबा BLT आफादाबो जेबो मावाखैबा सोरबा गोबां बर'नि आफादफ्रानो जुदि जाथिनि थाखाय जेबो मावाखैबा दिनै एबसु आरो प्रमद बर' बिथाङाल' जुदि जाथिनि थाखाय मावदोंबा बिनि फिननायखौ रायजो राजाफ्रा मा होगोन रायजो राजा नोंथांमोन फाइनालाव बेखौ कुइसन खालामहरबाय बिनि रिप्लाइखौ जाहाथे नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आरो दा दिनै बेखिनियावनो दोनबाय रायजो राजा नोंथांमोन थेंक इउ